नोंथांमोनखौ आं गोजोननाय बरायबाय दिनैबो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर होमबा नों गासैबो खोथाखौ मिथिजोबगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर जोंनि बर' समाजाव खालि इदि जाथायखौल' नुनो मोनो नामा सोरखौबा बोखानो नागिरनाय सोरखौबा गारलायनाय फाथैलाय बिसिनाय बिल'सै नामा लोगोफोर जोंनि बर' समाजाव दानि जुगनि हाबा जाखांनाय गोसथोनानै हाबा जानाय मोजां मोननानै हाबा जानायफोरखौ बोखानाङा लोगोफोर बिसोर बुरिफोरा मा बोखानो नागिरगासिनो दं हा लोगोफोर मा जायो इसोर मिथिया नामा बोखाबाथाय दानि मोजां मोननानै हाबा जानायखौ बोखाबा मा जायो इखौ मिथिया नामा इसोर जर जबरदस्ति मानो खालामदों इसोर नोंथांमोना लोगोफोर आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ इदिनो लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर